औ फैयै फैयै दिनै समा सफैबाय आरो 12 बाजिनिफ्राय जोंनि माने आसाम आयेन आफादनि जथुमा जागायजेनसिगोन। बेयो मोनसे जारिमिनारि आरो जों खाफाल गोनां होननांगोन बड'लेण्डनि गासै रायजो राजाफ्रा जे दिनै सानसेनि थाखायब्लाबो आसाम आयेन आफादा दिनै बड'लेण्डनि जिथु आयेन आफादनि माने जथुम्मासालि बेवहाय जिरायगोन आरो जों खाफाल गोनां जे जोङो रांबावजा जथुम बाजेट सेसन बेखौ मोनदों। जि बाजेट सेसनाव गभर्नरा गावनो थानानै बिथाङाबो बिबुंथि लाखियो सरकारनि बायदिसिना खामानिनि सायाव बिथाङाबो बाथ्रा बुङो आरो बे हिसाबै दिनै आसाम आयेन आफादाव जोंनि संबिजिदारि बयनिख्रुइ जौसिन मासियाव थानाय गासै सुबुङानो जों बेवहाय ज' जागोन। जोंनि मानाव गेदेर गभर्नर आरो जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार आरो जेनेबा आसाम आयेन आफादनिथ' गासिबो स्पिकार मन्त्रि MLA गासिबो दिनै बेवहाय माने ज' थाजोबगोन आरो बयनिख्रुइ गोनांथार बाथ्राया जाहैबाय दिनैनि बे जथुमाव 10थि सिडिउल ओनसोलाव जानाय हिसाबै 10थि सिडिउल ओनसोलाव माने बायदिसिना बिथिङाव जौगाखांहोनायनि थाखाय माबायदि हाबाफारि लानांगौ बिनि सायाव सावरायगोन। गासिबो MLAफ्रा गावबा गावनि नुनाय गावबा गावनि मोनदांनाय आरो गावबा गावनि साननायखौ बेवहाय बुंनो हागोन, सरकारखौ खावलायनो हागोन, सरकारनि नोजोराव लाबोनो हागोन आरो बेबायदि जों आसाम आयेन आफादा जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ सरकारखौ नायनांगौ आरो बिनि सायाव माने मा होनो बेबस्था राहा लानांगौ होननानै जोङो बेखौ रिकमेन्ड खालामहरगोन दानसेनि गेजेरावनो आरो बे मथे सरकारा बिनि सायाव खामानि मावगोन। आरो दिनै जोंनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गासै MLAनि बाथ्राफोरखौ दिनै बेवहाय बिथाङा माने गावनि फिननायनि गेजेरजों बेवहाय बिथाङा माने मा होनो गावनि जिथु मोनदांथि बेखौबो दिनै बिथाङा फोरमायगोन। जोंनि जिथु संसदीय गणतन्त्र जिथु जोंनि सुबुंखान्थि आरो जि सुबुंखान्थिया जोंनि माने संसदारि मोनसे बेबस्थानि गेजेरजोंसो बियो गायसनजानाय। बेवहाय रावबो राजा महाराजा नङा, रावबो नेथायानो गासिबोनिबो गुदि नङा। जोंनि सिस्टेमा जाहैबाय जे सरकारा जिखि खालामनो साना बेखौ जोंनि जि रायजोनि थान्दैफोर MLA MPफोर बिसोरजों पार्लियामेन्टआव नङाबा एसेम्ब्लियाव माने सावरायलायनांगौ आरो बे सावरायलायनायाव गासिबो MLAफोरनि सापर्ट नङाब्लाबो बांसिन MLA सापर्ट होयोबासो बेखौ बेवहाय पास खालामनाय जायो आरो पास खालामनायनि उनावसो सरकारा बेखौ माने ग्राउन्ड अफ फिल्डआव खामानि मावहैयो। माबा मोनसे आयेन दानो नागिरबाबो सरकारा गाव हारसिं दाया, सरकारा थांखिखौल' लाबोयो आरो बे थांखिनि सायाव साफ्रोमबो MLAआनो बाथ्रा बुंनो हायो आरो MLAफ्रा गोसो जायोब्ला बेखौ नांथ'वा होननानैबो सरकारखौ बादा खालामनो हायो। ओंखायनो रायजोआ बे बाथ्राफोरखौ मोनथिनांगौ आरो रायजोआ बेफोरनि सायाव माबाफोर थायोब्ला गावबा गावनि MLAखौ बुंनांगौ जे बे बाथ्राखौ नोंथांमोना एसेम्ब्लियाव दैखांनांगौ आरो सरकारखौ साजेसन होनांगौ, सुबुरुन होनांगौ जे बेखौ ओरै खालाम होमबासो रायजोफोरनि थाखाय मोजां जागोन, नङाबा रायजोफ्रा खस्थ' जागोन, नङाबा हादोरा खहा जागोन। बेफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोना बुंनांगौ होननानै रायजोफ्रा MLAफोरखौ बुङो। दा गोबां MLAफ्रा जेन'बा एबसेन्ट थायो मालाबा, बेफोरनि बेलायावबो रायजोफ्रा गावबा गावनि MLAखौ बुंनो हागोन जे नोंथाङा जुदि आसाम एसेम्ब्लियाव बा भारतनि संसदआव जुदि प्रेजेन्ट थाया, नुजाथिया, एबसेन्ट जायो, जोंनि बाथ्राखौ सोर बुंगोन एसेम्ब्लियाव? ओंखायनो नोंथाङा जोंनि माने एसेम्ब्लिनि समाव जोंनो नाङा, जोंनाव फैनो नाङा, नोंथाङा एसेम्ब्लियावनो थाबाय था आरो जोंनि बाथ्राफोरखौ बेवहाय दैखांबाय था। बेबायदि बाथ्राया फैगोन। जेब्ला बेबायदि बाथ्रा फैयो होमबासो जोंनि बायदि मोनसे माने सुबुंखान्थियारि हादोरा माने गासै रायजो राजाखौ लानानै रायजोफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोरखौ मावनायनि गेजेरजों जोङो आवगायलांनो हागोन। दा बेनि गुबै थांखियानो बेनो बेवहाय जिरायफैनाया। गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि 126 जन MLAफोरा फैगासिनो, माबायदि बरायनो सानदों? ना बेयावथ' आंथ' बराया, बेवहाय जों बरायजाग्रा ओमफ्राय जोंनि माने बड'लेण्डनि आयेन आफादनिफ्राय बरायनो थाखाय थागथियारि जादों। आंखौ बरायबायानो नै आर'नाइ होनानै। गतिके गासैबो बिथिंनिफ्रायनो बिथांमोनहा माने थामथिम जानानै दं। गतिके सौफैबानो गासिबखौबो बरायसिगोन। बेलासिनि बेसेबां बाजिसिम सोलिगोन बेखौ बुंनो हाया, जोंनि बिबुंथि लाखिगिरिफ्रा बेसेबां। गुबैयै जों सानदों जे माने 6 बाजिसोसिम सोलिगोन, बिदि बाराबो जानो हागौ। पाब्लिकफोरनि थाखाय लाइभ स्ट्रिमिंनि मोनसे राहा खालामनाय बे जादों। गासिबो माने अनलाइनाव मोनजोबगोन आसाम लेजिस्लेटिभ लाइभ। मोनसेया जाहैबाय गासैबो जोंनि जिथु मेडिया बेनो जोङो माबा फिडखौ होगोन, बयबो बिनिफ्राय लाइभ मोनजोबगोन। गासिबो मेडियानो पर्टेलावबो गासिबो मोनगोन। जेसेबां बेवहाय नायो रायजो राजाफ्रा बिनि गेजेरजों नुगोन आरो आसाम लेजिस्लेटिभ माने एसेम्ब्लिया
आसाम आयेन आफादा गावहानो मोनसे माने पर्टेल दं गतिके इउटिउबबो दं बेवहाय लाइभ जाबाय थागोन जायफ्रा बेखौ माने मा होनो गावबा गाव मबाइलाव अन खालामो बेबो नुगोन गतिके ओंखायनो टिभियावबो नुगोन ससियेल मिडियायावबो नुगोन आरो जायफ्रा केम्पासाव फैयो बिसोरनि थाखाय जों बायदिसिना जायगायाव स्क्रिननि बेब'स्था खालामदों माने बड'लेण्डनि आयेन आफादाव लांगोनायावनो जोंहा हाबग्रो मोना बेवहाय मोनसे दं बेयाव स्क्रिननि बेब'स्था दङ आरो बेवहाय सिङाव फैयोब्ला बेवहायबो जोङो फाला बदल माने जथुम्माखौ नायहोनो थाखाय फरायसाफोरखौबो दस्राफोरखौबो हांख्रायदों बेवहाय जिरायनानै थानायावबो नुबाय थागोन स्क्रिनाव आरो मेडियानि माबायावबो स्क्रिनाव बेयावबो नुगोन बिसोरजों आरो बिनि बादैबो गुबुन गुबुन जायगायाव जोङो लाइभ बेखौ होबाय थागोन गतिके बयबो जायखिजाया जायगानिफ्रायनो बे जथुम्मानि सावरायनायखौ नायबाय थानो हागोन